जोंना नै बाथौ आरज हाबाफारिया जागायजेनबाय। साननिगिरि सानजा भुमनिगिरि राजा आफा सोरजिगिरि बोराय बाथौ महाराजा गोथार दै गोथारजों लिरस्रांनानै लथानि दै गोथार सान्थि सारस्रांनानै दिनैनि गोथार फुंबिलि बैसाग दान गोदान बोसोर 1 अक्ट' फुंजामुथि समाव बान्दोबा बाथौनि गेजेराव जोंनि गोसो गोरबो बावबाय आफा गोसो गोथारै खुलुमनाय नाजावदो आफा। सासेजोंल' थांनानै थाया, धोरोमा बुरजाजोंसो थांनानै थायो। बेखायनो आङो बुंदों नोंथांमोनखौ जे जोङो धोरोमखौ बुजिलायदोंब्ला धोरोमनि खामानि मावनायाव जेब्लाबो नोंसोरो आगान सुरफा बयखौबो हेफाजाब होलाय, गाज्रि मुं दाखो, मोजां नाम खामाय, मोजां मुंजों मानसिखौ अनसाय, गिदिरखौ खुलुमनो नाजा, इसोरखौ मोननाय बादि मोनगोन। बेनो आरोमा। दा आं मा बुंबावनो, जाहा बुंग्रा आरो दंबावो। आं बेखौल' बुंनानै बिदाय लानोसै। मानोना जोंनि धोरोमखौ दिनैसिम हाबाफारि जोब्बाय आरो बाथौ आर'जाबो जोब्बाय, ओमफ्राय सावरायनाय हाबाफारियाबो जोब्बाय। ओमफ्राय दा बे जोबनाय लोगो लोगोनो जोंहा माखासे जानाय लोंनाय प्रसाद बादि एसे साहा मुरि बिदिनो बुट बिदि जानाय खायद' खालामदों। ओमफ्राय नै दायो जोंहा जानायखौ रानजेनबायानो, रानजेनबाय। साहा मुरि बुनिया बुजा बुट खायद' आरो रानगासिनो नै ओरैजाय साहा मुरि बुट रानदों दायो नै ओरै मोनजाबायानो। मोनजाबाय दे ओरै नै दे ओरै फंबायफ्रा रानगासिनो नै जानाय खायद' रानबाय आरोना, जोंना जोब्बाय नालाय हाबाफारिया। नै नायदो मादै मोनजाथ'वाखै? दे मोनजागोन। दे मोनजागोन दे, रानगासिनो बाबुमोनहा। खायद' जानोसै आरोना, साहा मुरि बिदिनो बुट लाय लाबाय आं। नै फंबाया साहानि काप रानदों। साहा रानदोंलै नै काप। लोङा साहा लोङा न' लाल साहा? मा लोङाब्लाय, लोङो। नै जोंना ओरै सारियाव आदामोन जिरायबाय, ओरै गेदेरफोर नै रोंगासिनो। मुरि मोनबाय नै आहाबो। माने गोदैबो दंलायलायबावसो। लागाव होसिजोब्बायलाय माइरिबो फुरा जासिखानोसै।